नै जोंबो सेन्देलखौ लाबाय आरो आंबो लाबावगोन आं 7 नाम्बार गानो नै 7 नाम्बार जोबोद मोजां समायना नै नोंथांमोना कालारखौ नायनानै जेब्ला फैगोन नोंथांमोना लानो लुबैथारगोन आखाइ खालि थांनो लुबैनाय नङा नै फिसाजोनोबो लाबाय आं आरो हिन्जावनि बे आंनि जायफ्रा लानो गोसो नांगौ जादों हाथाय बाजाराव हाबालासिनो बेयाव लांफैनोबो हागोन डाइरेक्ट कास्टमार हरनांगोन नोंथांमोना खोनाबाय डाइरेक्ट कास्टमारनोबो हरो बेवहा खम रेटआव नोंथांमोना मोनलांगोन जायफ्रा नांगौ जादों लांफैनो हागोन बेवहा बे सिदा सोग्रा आरो नैबे सिदा सोग्रा फिथाखौ माबोरै सोयो मोनसे सिदा सोनो मोनदों गोरलैयैनो सोनो हायो न' औ एकदम इजिथार बियो मोजां जायो आरो नैबे सब फिथा सोग्रा बे मोनथाम मेसिना फिथा सोग्रा उनाव नैबे जाहैबाय बेखौ माने डिजाइन खालामो आरो प्राइसखौ माने बेयाव प्रिन्ट खालामो आरो बेखौ उनाव नैबे जाबाय बे सेन्देल फिथाफोरखौ जेब्ला माबा खालामो बे फिथा सोग्रा नै बानायो आरो नैखौहाय नैयाव बानायनाय जायो आरो बियो उनाव नैबे जाहैबाय रलार मेसिन होनना बुङो जेनेबा नै सेन्देलफोरखौ जेब्ला दानो होमबाना समान जाया नालाय बेखौ जुदि ओरै रल खालामबा बियो समान जायो आरो रलार मेसिना बेफोर जाहैबाय सिदा उनाव नैबे अलमस्ट नैबे सिटनि दामा जाहैबाय बेखौ 1200 लायो आरो नैबे मोनसेयाव दामा मोनसेयाव 1200 लायो उनाव नैबे सिट मोनसेयाव जाहैबाय अलमस्ट 800-900 बिदि आरो दायो बांसिन जोंनि 800-900 नि माबाया गैया दा बर्थमान नै माबाया दङ आरो मा होनना बुङोथाय 200 नि माबाया दं आरो ना सिदा दं आरो जाहैबाय जेनेबा फिथा 30-22 थाखा लायो आरो बै जेनेबा फिथाफोरा 30-22 थाखा लायो स्टक माबा प्रेसखौ देखायो ना बे जाहैबाय दानि लाबोनाय दानि बे मेसिननिफ्राय दिहुननानै लाबोनाय सुनानै मोजां नैबे जाहैबाय सफ्टलेस जेनेबा 2 नम्बर नांगौ 2 नम्बर हरो आरो ना बेयाव लेडिसनिबो दङ नैबे जाहैबाय लेडिसफोरनि बे लेडिसफोरनिखौ 90 रुपिस बिदि बायदिसिना बेखौ होयो आरो लेडिसफोरनिया जाहैबाय जेन्ट्सफोरनिया 110 थाखा बा 120 थाखा बिदि हलसेल रेटआव होयो आरो बिदि माबाफोरनि दङ फियाफोरनिबो दं फुजाफोरनि मा कालारनि नांगौ माने एभ्रिथिं भेराइटिस बेयाव मोनगोन आरो 3 नाम्बार नांगौ फ्राय माने खुदियानिफ्राय लानानै गासै 9 नाम्बारसिम माने मोनो आरो बेयाव माने मा क्वालिटि नांगौ मोनो आरो
दायो माखासे दायो मार्केटाव थांगासिनो मार्केट जोंहा दायो लासै लासै जोङो मार्केटखौ जेसेबां हायो एसेबां जोङो बारायगासिनो मार्केटखौ होननानै आरो बेनिफ्राय ओरैनो साप्लाया बहा जागाबो थादों दायो एसे जोङो साप्लाइखौ दायो अल टटेल दायो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जागासिनो दायो साप्लाइआ आरो बिदिनो बहाबा बाक्सा बा क'क्राझाराव इतिमধ্যে जों स्टार्ट खालामदों जों दा बर्थमान बेयावबो जेनेबा जोंनि जिथुनिखि सेन्देल फेक्टरि बे सेन्देल फेक्टरिनि सेन्देलफोरखौ दायो क'क्राझारावबो जेनेबा नुनो मोनो आरो आदसा मोजां औ बेनिफ्राय ओरैनो बेफोर माबाखौ बबेनिफ्राय नोंसोरो लाबोयो औ जोङो नैबे जोंना सिटआ जाबाय नैबे गुवाहाटीनिफ्राय लाबोयो जों बे सिटखौ दा सिटखौल' लाबोयो आरो खिन्थु गासै जेनेबा खामानि बा साइजनि बा कालारनि बा डिजाइन बेफोरखौ सब जोंनि नैयाव खालामो आरो बेखौ जास्ट नै जोंनि सिटखौल'सो लाबोयो आरो गुवाहाटीनिफ्राय बायना लाबोयो दानि बोसोर सिगां देखायदोंमोन बेनो आरो बेनिफ्राय बेवहाय ओरैनो मावग्रा हिसाबै गुबुनफोर दोङो ना बे उदांस्रि दावहारु हान्जायानो मावो जोंनि बेयावहाय जोंनि जिथुनाखि सेन्देल फेक्टरियाव मावग्रा जोंनि गासै सेंग्राफोरा जोंनि दावहारु लोगोफोर गोजा गतिके जों बाहेरनिफ्राय रावबो गैया जिहेतु दायो जोंनि फेक्टरियाबो एसे गोदानसो नालाय इतिमধ্যে जोंहा नै बोसोरसे जासिगोन फेक्टरिया दा बेनिखायनो फेक्टरियाबो जेनेबा बारा जौगालांनो हायाखै जोङो बेनिखायनो जेनेबा दायो जोंनि दावहारु लोगोफोरानो दायो बेखौ मावगासिनो थांनाय फ्राय मार्चनिफ्राय जोङो स्टार्ट खालामदों गतिके बेयो बिराद मोजां जों दायो नैबे माबाखौ जोङो फेक्टरि जेनाखि जोंनि ब्रेन्ड बे ब्रेन्डखौ जोंनि बर'नि मुङै दोननाय जादों बेखौ जोङो जोलै ब्रेन्ड होनना बुङो बेखौ जोलै ब्रेन्ड होनना बुङो जोङो बर'नि मुङै दोनदों गतिके बे फेक्टरिया गोदान जास्ट बोसोरसेल' जासिगोन बे आङो जायफ्रा नायगिरि नोंथांमोनखौ आं खावलायहरो जुदि सेन्देल जुदि नांगौब्ला एबा सोरबा जुदि जोंनि बे खेबनिफ्राय लानानै सोरबा बेफार खालामनो जुदि नागिरदोंब्ला खालामजायो जों गासैबो नैनिफ्राय जोङो हलसेल रेटआव हरो आरो जोंनि जिथुनिखि जोलै जिथुनिखि सेन्देल बियो दामफ्राबो गोबां जेनेबा खम जिथुनिखि मार्केटाव दायो नैफोरबायदि सेन्देला प्राय 240निफ्राय 250सिम नाथाय जों बेखौ 110 120आवनो जों बेखौ होयो आरो बेनिखायनो जेनेबा जायफोरा बेफार खालामनो नागिरदों बेखौ लांनो हागोन आरो दिनावहा ओरैनो बेसे हायो बेखौ बानायनो दायो एक्सुवेलि जोंनि दायो जिहेतु उदालगुरि डिस्ट्रिक्टआव कारेन्टनि प्रब्लेम नालाय कारेन्टनि प्रब्लेम बियो जेनेबा दायो 600-700सो हायो आरो सानसेयाव लायो कारेन्ट जुदि 24 आवार्स जुदि कारेन्ट गैयाब्ला माने जोङो अलमस्ट 1250 जों बानायनो सानसेयाव बेनिफ्राय साप्लायालाय बेसे जायो जों दायो साप्लायाथ' बिदि बारा जायाखै जेनेबा बाजाराव दैलि जेनेबा बाजाराव थाङो बे बाजाराव दैलि बिदिनो 8-9 हाजार 10 हाजार मालाबा एसे बाराबो जायो बिदि बाजारखौ नायनानै खम बेसा जाबाय आरो बेखौनो प्रति जेनेबा दिनै बेसेबां फुलि जायो सानसेयाव बे एभारेज मार्केटखौ नायनानै
मोजां जोंनि गेजेरावहा नै मोनसे प्लान पलिसि सोलिबाय थादों दा बेयावहा जायफ्रा गोदान दखान खुलिदों आरो फालांगि खालामनो सानदों बिथांमोननि थाखाय मोनसे फ्रिदम होदों बिथांमोना जायफ्रा दखान गोदानै खुलिदों बिथांमोना फाननो थाखाय सेन्देलफोर नांगौ जादोंब्ला जि बेयावहा जोलै फेक्टरि दोङो अनायनि डिजिनेसन केम्पआव दोङो बियो आं लकेसनखौ होगोन डिसक्रिपसनाव नोंथांमोना बेयाव कन्टेक्ट खालामनानै बिसिम फैनो हागोन लांनो हागोन बिथांमोना खम बेसेनावनो होगोन जायफ्रा बेखौ फालांगि खालामनो सानदों नोंथांमोना बेयाव गोरलै लांफैनो हागोन गोबां सस्तायावनो होदों बेखौ हाथाय बाजारावबा जोङो 2,000नि गोजौ बेसेन होनानै बायनो गोनां जायो नाथाय नोंथांमोननि थाखाय बिथांमोना गोबां उदांस्रि होदों खम रेटआवनो हरगोन नोंथांमोना मोजाङै सोलिनो हागोन फाननो हागोन